हामबाय जों दिनै 10 मजलिसपुर एसेम्बली कन्स्टिट्यूशननि खायसे बिसि जारगुरिया आबोनि आन्दाराव खायसे पारा दङ रसिराम सिपाही पारा होनो yang नवदिगानाव जों दिनै आरो खायसे रेली खालायखा रेली खालामनानै जिन मेन इशू आबुंखा जों जतन साइमानाव जिन तिब्रामाव था जिन बुबाग्रानि नेतृत्वआव खोनासिनि 1500 युथ जुबक ताइसिनि टिडब्लिउ मिलुयै जों दिल्ली थाङै दङ আর দিল্লি অভিযান রোগৈ जों তিনি किसार एवारनेस प्रग्राम खेलायखा आबुनि आगोल जिनि जे मेन इशू जे जिन जे मेन डिमांड जिन तिब्रामाव था एबा जिनि बुबाग्रानि ता जिन तिब्रासानि थांनानै जिन तिब्रासानि थिनांनो जों साइक्लम जे जिन मेन डिमांड ग्रेटार तिब्रालेण्ड जों ग्रेटार तिब्रालेण्ड जों कम्प्रोमाइज खाया गामि गामि आमसे जों तेब तामको सगरिमान जे बरताको फायाको जे बरताको बुजियाको जों बर तामके एवारनेस खायतुइमा जों आपनो रगि जों रियेलि बस खरन दिसालायखा तामनि मागा जों जनो साइमानो 70 बोसोरावमै जिन तिब्रासारक बजा फायस फायखा जों अमनसे तलाते कलगै मालिया जों तामको साकातेबो कानाय आर दिगे नासि जिन कायसेन डिमांड कायसेन जे इशू आ इशू तो जिन तिब्रासा मोथांजांनाय जों थानजा मांनाय थानजान बिसिनि जे जिन मेन ग्रेटार तिब्रालेण्ड आ ग्रेटार तिब्रालेण्ड जों जेसेबां तुबनाय जिन बुबाग्रा नेतृत्व जों तुबनाय जों कक सिमि साया जों सामुंबाय जों सामुंनि बिसिनि जों फुनुंनाय जों तामको तुबिमान आनि बिसास दङ ताइसिनि 14 लक्ष 15 लक्ष जे तिब्रासा दं माने जतन एक बिसास दङ बुबाग्रा सिबिन खरसा से लिडार बुबाग्रा सिबिन खरसा जेनि नेतृत्व जिन तिब्रासा थिनां जों गाहामदिगे थाङै मानाय जिन जे डिमांड ग्रेटार तिब्रालेण्ड जों तुबि मानाय केबो तुबि माया खरसा तुबि मानाय सिन हानि बुबाग्रा जों पुइतुमा तंनाय जों लास्ट फाइट ताइ 12 मास 13 मास जागा समय दङ जों बारबार साव दारा बुजियाखौ आं बर बुजनो चेष्टा खायो जों 2023 एमएलए मिस्टार ना बैसों लास्ट फाइट हिनिया 2026 दिल्ली संना थाङै दङ आमनिसे सिगां जों तामुके सिनि जे दिल्ली संना सिगां जिन तिब्रासा जों मोथाङै लां मानाय जे जिन डिमांड ग्रेटार तिब्रालेण्ड जों बेखौ मानाय आबो जों लास्ट फाइट साव दिल्ली संना खांके हाइनस जों कमिजाक आफुर बर फाइ सुबायनाय सिनि बस पपुलेशन दं सिनि जों जेताबुक 31% माने दं माने आबो दंला कमिट थानाय सिनि विधानसभा सीट कमिट थानाय सिनि जे मादाय सकताय आमर कमिट थानाय आबागे थानसा वन बयस कोनो देबार याग्रा करे जों थानजान बिसिं सिन बुबाग्रा नेतृत्व जों थानसा दै लामा मा हिमनाय थानसा खाके जों बिसास दङ सिन पुजि दङ सिन डिमांड जों ग्रेटार तिब्रालेण्ड तुबनाय हामबाय हिमलाय समर्थन गायत्रि मिसिला दलाय हिमलाय